खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 डिसेम्बर 2024 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खिथायाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावनोबो हागोन। गोदान प्रजेक्ट लानो रोंगोन। गोदान सानखांनो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन आरो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जिंगा बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो गोब्राब जागोन। लुबैनाया बांद्राय जागोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गोसोआ जोबोर लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रागा जोंगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजावबो लोगो लेवा बांगोन आरो गोबां मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि
गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन आरो गोबां मान मोनगोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गुबुनखौ मान होनोबो रोंनाय नङा गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा माबा नङा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोदान खामानिखौ दिनै जागायथ'नो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोजोननि आंखाल जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै
गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन आरो बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां खाबुफोरा गोमानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।